हेलो लोगोफोर गुड मर्निं आंनि डलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। दिनै आंहा सिखारग्रोमोना मुडानो अफ जाबाय लोगोफोर। ओरैबायदि माने दिनैहाय सिखारग्रोमोना निउसआनो आंनि थाखाय मोजां नङा आरोना। दा मानि थाखाय मोजां नङा आंनि दिनैनि निउसआ, माने सिखारग्रोमोना मानि थाखाय मुडा अफ जाखो बेखौ आं दायो नोंथांमोननो खिन्थानानै होनोसै आरोना। फैदो बिदिबा लोगोफोर सिखारग्रोनानै लानोसै, ब्रास खालामनानै लानोसै, साहा लोंनानै लानोसै। फैदो लोगोफोर, फुंनि 100आव 50% बा 60%खौनो बुंनांगोन, माने फुंनि खामानिखौ मावनानै फोजोबखांलायबाय। आंबो माने बिराद खामानि दंमोन आरोना फुङावहाय। साहा आरि लोंखांनायनि उनावहाय माने जि आरि सुनांगौ दंमोन, माखासे बिराद माने खामानि फिसा फिसा दंमोन, बेखौहाय माने मावखांजोबलायबाय। ओमफ्राय दा फैनानै माने आं दहाय बुंदोंमोन ना कि आंहा दिनै माने मुडानो अफ होननानै, जेनेबा गोसोआनो माने खामानि मावदोंबाबो गोसोआनो जाया जागासिनो दं आरोना आंना। माने माथायाव मोनसेल' माने सानगासिनो दं आङो, माने बोरैबा मोनगासिनो दं गोसोखौहाय सुखुवा बिदि, माने मावदोंबाबो खामानिफोरखौ माने एरा मोनलायलायथारदों आरोना आं गोसोहाय एकदम सुखुवानो, माने गोसोआनो गोजोनाखै आंहा दिनै। बिदि मावदों खामानिखौथ' मावनाया, फुंनि खामानिखौ फोजोबखांबाय, बिदिनो मैगं थाइगं आरि माबानानै लाखांजोबखाबाय आङो सायै मायैनो। ओमफ्राय बिदिनो सासे हेल्प खालामग्रा दंखायो नालाय जोंहा न'आव, ओमफ्राय बेबो माने हेल्प खालामनानै होगासिनोखा आरोना। ओमफ्राय बिदिनो एबाराव आं खोन्थानोसै लोगोफोर, आं मानि थाखाय एथ'बां माने गोसोआ आंना दुख मोननानै दंगासिनो दं, आंनि खर'आव माने मा आं सानगासिनो दं बेखौ आङो खोन्थानानै होनोसै लोगोफोर एबारावहाय। लोगोफोर, दायो नोंथांमोनहा मिथिबाय जानांसिगौ आं मानि थाखाय माने गोसोआनो सुखुवाखै। बेनो आरोना, आङो माने टेटआथ' पास जाखादों नालाय, टेट पास जाखांनानै एबारावहाय माने टेटआल' पास जानानै जायाना लोगोफोर, दा जोंहा माने एप्लाइ खालामनो मोननायासो मेन। माने टेटआथ' पास दे, बयबो बांसिनानो माने लोगोफ्राबो, आंनि लोगोफ्राबो बुहुद टेट पास दङ। ओमफ्राय माने एबारावहाय माने एडभार्टाइजमेन्ट सफैबाय आरोना, माने बिटिआरनि स्पेसियेल टेटखौहाय माने पास जानानै लादोंमोन नालाय, दा बेवहाय माने एप्लाइ खालामनायनि समा सफैबाय। ओमफ्राय दा बेखौनो आं माने मोनसे प्रब्लेम दं आरोना आंहा, माने एप्लाइ खालामनायाव। नोंथांमोनहा उनाव मिन्थिसिगोन, जेनेबा आं एप्लाइ खालामनो मोनमारगोन ना मोनमारा, दा आं बेखौ माने नोंथांमोननो उनावसो खिन्थालांसिगोन। बिराद आफस'स जानानै दं, माने गोसोआनो थुक लोगोफ्राथ' मालाय साख्रि मोनजोबसिगोन, आंहा मा जागोन, आंनि खाफालावबो मा दङ लोगोफोर। फैदो बिदिब्ला आरोबाव आंजों लोगोसे एसे आवगायलांबावदिनिलाय। दा लोगोफोर, बिदिनो आंनि दुखुआथ' माने थाबाय थाखासिगोन नालाय, बेथ' सानसेनि दुखु नङा नालाय, माने बेथ' एसे गोबावसिननि दुखुसो जाहैबाय। दा बिनि गेजेरावनो माने जोंहा दिनै मोनसे खामानि दं आरोना, आङो माने आं दायो फुंनि खामानि फोजोबनानै लाबाय नालाय, माने आङो दा दुगैनानै लानोसै। ओमफ्राय माने जोंहा गामिनिफ्राय माने आलासि फैनो नागिरदों आरोना, माने दाखालि आं जे थांदोंमोन ना बिहावनि गामियाव बा बाबानि गामियावहाय, माने बिनिफ्राय जोंहा माने माइ लानानै फैनो नागिरदों आरोना। माने जोंहाथ' दाखालि थांनानै जास्ट खालि आलुखौल'सो बुरनानै माने गारबोदों, ओमफ्राय बिनिफ्राय माने मोनसेल' बस्ता लानानै फैनो हादों, ओमफ्राय मोननै बस्तायानो माने लाबोनो हायाखै आरोना, माने गारि जायगा थोयैनि थाखाय। र' दे लोगोफोरनि मानसि फैदों, र' दसे। माने आलासि फैब्रबदोंमोन आरो दसे, माने दा हाबानि बोथोर नालाय, माने हाबानि इनभाइटेसन होफैदोंमोन आरो गामिनि जोंहानि, माने बेखौ लिंफैदोंमोन। ओमफ्राय दा लोगोफोर जोंहा मा जाबाय खोथाया, माने जोंहा दाखालिहाय
खारि जायगा थैनि आलुखौ मोनसेल' बस्ता लानानै फैदोंमोन ओमफ्राय बिनिफ्राय आरो मा बुस्थुफोर लानानै फैबावनाय जादोंमोन ना गामिनिफ्राय माने मैगं थाइगं बेफोरखौ गासैखौबो लानानै फैनाय जादोंमोन ना स' ओमफ्राय दा दिनैहाय मा जागोन कि जोंहा गामियाव माने होजोंहाय माइखौथ' जेनेबा जोंहाथ' बेलेग टाउनावसो थायो जाहैबाय नालाय दा बाबाया माने गामियावहाय माइखौ आदि गायनो होबोयो आरो ना दा बे माइखौहाय माने जोंहानो होनो फैगोन आरो ना गामिनिफ्राय आलासिफोर फैनो नागिरदों माइ लानानैहाय ओमफ्राय बेजों लोगोसे माइ लाबोनायावनो आरोबाव माने आलासिफ्रानो 7 जन जागोन जाहैदों लोगोफोर माने जोंहानाव माने आलासिफोर फैफागोन आरो ना माइ लाबोनायजों लोगोसे आलासिफोर 7 जन दा बे आलासिफोरखौनो माने जोंहा दिनै जाहोनांगौ बा माने आलासि फैबाय जिखुनु जेनेबा बयहाबोथ' जाहोनाय लोंहोनाया थाखायो नालाय दा बेखौनो माने खामानि दंबावो आरो ना आलासि फैनायफोरखौहाय माने जाहोनो थाखाय माने जोंहा माने बिजावजालिया आंना माने बाजार खालामनानै फैखांखाबाय आरो ओमफ्राय दायो माने संनांगौ खावनांगौल'सै फैदो लोगोफोर बिदिबा आङो माने दुगैनानै लानोसै माने फ्रेस जानानै लानोसै मानोसै ओमफ्राय बेनिफ्राय माने संनाय खावनाय खामानिखौ लानोसैलाय फैदो लोगोफोर दुगैखांनानै लालायबाय एबारावहाय माने बाहेरा खामानियावहाय थांसै आरो आंबो दिनै पिं पिं जाबाय आङो आलासिफ्रा दा खयथायाव सफैयो नेनानै थानोसै दा जों माने मा मोनखोथाय खावसे माने मोनजोब्बायानो आरोना गासिबो नायनोसै आंबो मा मोननानै दङ बेफोरखौहाय गलाबि पिं पिं जाजोब्बाय सफैबाय आलासिफोरा इउ मा लाबोखोथाय खाथिनाबो लाबोफादों अट' मोननै नै मोनसेबाव गंसे अट'बाव आरोबाव बाब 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 बेयावबो माइ आरो बेयावबो माइ आरो फाथिसोना फैदो बेवहाय जोंहा फाथिसोना गैखायामोन अराव संबा आंनाव थुलायलायबाय नैबेजों नै जों गारबोनाय आलु बस्ताया अट'खौनो सोजागोनदां सिङाव अट'खौ सिङाव सोजागोनदां औ माखासे आब'मोनहा बाजाराव हाबबोदोंनो बाजाराव हाबग्रोनानै दा फैसिगोन नांगोनसो नामा नांथागोनसोदां दा जोंना दाबो बानायथ'वाखैना थिं दोनानै दोननाय जा जारला जाबाय नै गारि अट'आ हाबजाया माने न'नि कारा हाबजायो खिन्थु अट'आ हाबजायासै हाबजायैनि उफाय गैया मोनसेसो रोगानांसिगोन दोनथ'नानै डाइरेक्ट सोजाबालाय मोजां जाबायमोन आरो रोगानांसिगोनसो गारि दोनग्रायाव दोनथ'नोसै डाइरेक्ट सोजाबाथ' रोगानो गसिनगौमोन आरामनो सोजायासै हाबाय गैखालाबो ना हे हे ट्रेक्टर आंलाय जोब्बायसो सानदों
जाबाय आलासिफोरनो साहा फुदुंबाय र' जानोसै जि मोजां गोदौदों एबाराव गाखोनो हायो कुमल ना गाखोनो हाया बेखौ बेरायलांबा सौहैसिगौ थांबा दै लोङो आरो दा थिक थिकायाबो नै लोगोफोर फार्स्ट टाइम नुफेरदों थिक थिकानि दै लोंनाय आयौ माबायदि थिक थिका दै लोंलायग्रा बेलाय जागासिनो दङ बेबो दहाय जाखांखाबायनो ओंखाम जागासिनो दङ नै औ बिसोरबो जाखाजाबायना होनबाना ज'नो माइयाव फबसिन जाबाय नामा बाजिना सेन्देला ओंखाम जाखांनानै मानानै मैनागुरियाव बेरायहैनो नागिरदों गामियावहाय एसे बेरायहैनो नागिरदों बबेजों लाङो गंसेयानो थोसिगोनथ' औ टिउसन गैयाबालाय थांजागौमोन गाबोनसो गैया टिउसना सुनिबार रबिबाराव लाया नालाय दिनैहाय लास्ट सप्तायाव सानब्रै लायो बेरायहैग्रोदो दसे औ ओंखाम ओंख्रि जाखां लोंखां माने दसे आइनि गामियाव थांनो नागिरदोंलाय बिसोर माने बाबानि गामिनि नालाय एबाराव बाबानि गामिनिया माने आइनि बिखुनजोनि गामियावहाय बेरायहैसिगोनलाय आरो जाखांनानै आबैखौ नायहैनो नागिरदों माने मैनागुरियाव दाखालि मागो फालिनाय जायगायाव गामियावहाय थांग्रोथोंसै बिसोरो बेनि उनाव आंहाबो टिउसन लानायनि टाइम जालायबाय लोगोफोर नङाबा आंबो बेरायहैफाबावगौमोन सानैबो लादो दे आयदै आलासि फैनानै मेंगुजोबलायलायबाय दे लानोसै फाइनालि लोगोफोर औ दसे थाथ' फै सानैबो ओरै भिडिअ रायलायनो फै हाय होनदो दे हाय दे हाय टिउसन गबाय होनदो ना टिउसन गबाय टिउसन गनानै खुसि मोनदों ना मोनाखै मोनदों दा रेस्ट टाइम जालायबाय ना रेस्ट मोनसिगोनलाय स्कुला मा मोनलाय स्कुलनि नामखौ खिन्थाहरदो दे सानैबो DPS ओमफ्राय फुल नेमा दिल्ली पाब्लिक स्कुल अबाव दं बियो धालिगावनि दिल्ली पाब्लिक स्कुल ना DPS आव हाबो औ सानैबो गोजौआव ओमफ्राय नोंना गाहायाव औ क्रिसानिया गाहायाव फामिनिया गोजौआव ना नों आब'नि क्लास रुमखौ नुबाय नुवाखै मालाबा मिन्थियो ना औ मालाबा मिन्थियो स' लोगोफोर ए स्कुलावहाय नुवाखैना स्कुलावहाय क्रिसाया नुयोमोन माबायावहाय फार्स्टआवहाय मा होनोमोनलाय प्रेयार जागोन ना जाया एसेम्बलि आलदासो ना औ आलदा उन्दैफोरनिया आलदा जायो ओमफ्राय गिदिरफोरनि आलदा थेवबो नुयोना आब'खौ नुलाङो
आब'नि क्लास देरबा औ गिदिर देरबा ना स' लोगोफोर आङो औ दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नो सानलायबाय दिनै बहुद खामानि मावबाय ओमफ्राय माखासे आंनि टेनसन बैयो दहाय आं बुंनायनि ओमफ्राय बेनिफ्राय आं आंनि टिउसनखौ कमप्लिट खालामखांलायबाय दिनै सानसेनिखौ स' बिदिबा लोगोफोर आङो भिडिअखौ बेवहायनो दोनथ'नोसै जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामनानै होदो औ बाय लोगोफोर लाभ इउ अल